हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे बांगाल राय इउटुब चेनेलाव बरायबावनाय थाबाय। बे समाव आं दोंसे मेथाइ खननाय लाबोदों नोंथांमोननि गेजेराव। मेथाइयानो जादों अनो नोंखौ इसुआ दाबो मानो नों नाजावाखै। मेथाइया जोबोर मोजां दै, ओंथि गोनां। बेखौनो बुंनो सानो बे मेथाइखौ नोंथांमोना खोनासंगोन, नायगोन आरो खोनासंनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन, लोगोसे लाइक शेयार कमेन्टबो खालामगोन। नोंथांमोनखौ आसा खालामदों नायनानै मोजां मोनगोन होननानै। गोजोननाय थाबाय, नोंथांमोना नायलांदो। अनो नोंखौ जिसुआ दाबो मानो नों नाजावाखै। अनो नोंखौ जिसुआ दाबो मानो नों नाजावाखै। क्रुसाव थैनांबाय आय' आलाय सिलाय, जोंनि थाखैनो फोरबु जिसुआ क्रुसाव थैनांबाय आय' आलाय सिलाय। आरोबाव होबावो मानो नों दुखु फोरबु जिसुखौ। आरोबाव होबावो मानो नों दुखु फोरबु जिसुखौ। अनो नोंखौ जिसुआ दाबो मानो नों नाजावाखै। सुबुं जिउआ बे बुहुमा दसेनि थाखैल' खफबादि। सुबुं जिउआ बे बुहुमा दसेनि थाखैल'